गोजोनथाव बाथ्रा दिनै बे धालिगाव एयारफिल्डनि मानस आलासि जिरायग्रा न'आव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेंनायाव बर'नि जेसेबांनाखि माहारियारि आफाद दं बेखौ बेवहाय बर'नि माखासे जेंना जेंगोनानि सायाव सावरायनो थाखाय लिंनाय जादों आरो बेवहाय जोङो बर' थुनलाइ आफादा बेवहाय बाहागो लादों आरो हारिमुआरि आफादाबो बाहागो लादों। जोंनि खोथाया बेनो जे बिटिआर सुक्तिनि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जिथु बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनायनि जिथु आयेन जादों आरो बेखौ मोजाङैनो आसाम गभर्नमेन्ट एबा बिटिआर सरकारा बाहायनांगौ बेखौ जोङो सानदों आरो दिनैनि बे सावरायनायावबो बेखौनो जों दैखांदों आरो जोंहा जायफोरनिखि बर' बिजोंनि फरायसालिनि जेंना दं बेफोरखौबो सुस्रांनो थाखाय जों बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायो लोगोसे जोङो गोजोन थासारि लुबैनानै जों दिनै सावरायदों गोजोन थासारिया बेनो जे जोङो दिनै NDAP थांनाय 24 जानुवारि जिथु भारत सरकार आरो आसाम सरकारनि जिथु सुक्ति जालांबाय गोजोन सुक्ति गोरोबथा जालांबाय बे गोरोबथा बायदियै जोङो NDAP केडारनि जिथुनाखि बिसोरनि रिहेबिलिटेसन बिसोरनि थांना थानायनि जिथु लामा बेखौबो जोङो सावरायनाय जादों आरो बिथांमोनहा जायफोर जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ जेल एमनेस्टि होनानै गोजोन थासारि लाबोनो थाखाय जों सरकारखौ खावलायदों आरो लोगोसे रन्जन दैमारिया सासे साखोनगिरि हिसाबै बिथांखौ हगारनांगौ बिथांखौ हगारनानै गोजोन थासारिखौ लाबोनांगौ आरो बेजों लोगोसे जोङो लोब्बा मोनसे जाथायखौ जों सावरायदों जे आथिखालाव जोङो खौरांलाइयाव नुनाय बायदि बा मिडियायाव नुनाय बायदि जिहेतु NLFBनि बिग्रायारि हान्जा गोदानै जोनोम जादों बे बिग्रायारि हान्जाया मानो थाखाय जोनोम जादों बिथांमोननि सानथौआ मा सानथौ सानस्रिया मा बेखौ मोजाङै नायनानै पुलिस बिफाना बा बे आसाम गभर्नमेन्टनि जिथुनाखि नखर बिफान दं बिथांमोनहा मोजाङै नायनानै बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनांगौ आरो बिथांमोना मेइन स्ट्रिमाव फैनांगौ आरो गोजोन थासारि लाबोनायाव बिथांमोना मदद होनाया मोजां बे हिसाबै जोङो खावलायदों जोङो आसाम सरकारखौ आगोलनिफ्रायनो बुंदोंमोन जे बिथांमोनहा जायफोरनिखि डिजाइननि टेबल दं बिथांमोननि रिहेबिलिटेसनखौबो आसाम गभर्नमेन्टआ होलिनाय गैखानाय आरो बिटिआर सुक्तियावबो लिरखानाय दा दासिमबो हयथ' जाफुङाखै बेबायदि बिथांमोनहा बुंदों आरो माखासे जाफुंनायनि लामायाव फैबाय बिनिनो माखासे बोराबनाय ग्रुप बोराबनाय हान्जाया हयथ' NLFBयाव थांगोन बायदि जों सानो आरो बियो जोङो गोजोन थासारि लुबैग्रा जोङो फसंथान हिसाबै जोङो सामाजिक फसंथान हिसाबै NLFB बिथांमोनखौ जों मेइन स्ट्रिमाव फैफिननो लुबैदों आरो बिथांमोनहा माखासे जेंना जेंगोना दङ बेखौ गभर्नमेन्ट सरकारजों सावरायनानै बिथांमोनहा गोजोन थासारि लाबोनायाव मदद मोनसे सोंथि आसामाव मोनसे AJS होननाय बे आयदा दङ बेखौ कम्पालसारि एसामिस लेंगुवेज माबा भाषाखौ रोंनांगौ एबा लिरनो हानाय जानांगौ बे आनजादनि थाखाय नाथाय बर' भाषायाबो बिटिआरनि सुक्ति हिसाबै नैथि राव हिसाबै अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दा बिनि खेत्रआव नोंथांमोना सासे बर' स्टुडेन्टआ एसामिस मिडियामखौ एसामिस साबजेक्टखौ लाथारनांगौ होननानै मोनसे नाथाय बर' साबजेक्टनि नङा जोङो थांनाय बारावबो बे आसाम जुडिसियेल सार्भिस जोङो बाक्सा जिल्लायाव नुदों जे बेवहाय एडभार्टाइजमेन्टआव असमियाखौ कम्पालसारि खालामो खिन्थु जों होनदों जे बर' रावा दाइनथि फारियाव हाबनाय आरो बेयो मोनसे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जे बर'खौबो सोफानांगौ होननानै जों बुङो दा जोङो गोजौ लेभेलाव जों आसाम जुडिसियेल सार्भिस बे अथ'रिटिजोंबो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोननो मेम'रेन्डाम होदों आरो आसाम सरकारखौबो जों खावलायदों आरो जोङो गोदानै सायख'जानाय जिथुनाखि स्पिकार
बुंथिगिरि जोङो बिस्वजित दैमारिनिबो बे खोथाखौ बुंदों जाहाथे जोङो बे एडभार्टाइजमेन्टफ्राव बा जिखुनु बे साख्रि बाख्रि बायदिसिनानि बे बेलायाव बर' रावखौबो सोफायो आरो बर'खौ सोफायो जाहाथे जोंनि बर' बिजोंजों फरायनाय गथ'फ्रा साख्रि बाख्रियाव बर' रावजों आनजाद होनानै उथ्रिसार जानो हायो बेखिनिखौ जों बर' थुनलाइ आफादा खावलायो।